खुलुमबाय लोगोफोर, एनपि ब्रह्म चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ जोबजासे नायलांगोन। गिबि खौराङावनो दङ छत्तीसगढ़आव सासे आइजो कनस्टेबलनि सायाव गाग्लोबनाय, खनिनि बेरेखा दाङाबाजियाव जि-जोम बिसिनाय, भिडिअ रेकर्ड खालामनायबो जादों। 2025 मायथाइनि 27 दिसेम्बरखालि छत्तीसगढ़नि रायगढ़आव खनिनि बेरेखा हिंसानि समाव सासे आइजो कनस्टेबलखौ जिनाहारि खालामदों आरो बिनि जि-जोमफोरखौ बिसिदों। बे जाथायनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। कंग्रेसआ बे गिख्रंथाव जाथायखौ नोजोर होनानै बिजेपि सरकारा आइजो रैखाथि आरो आयेन आब्रुथिनि बिथिङाव फेलें जादों होननानै अजद होदों। बे जाथाया आइजो पुलिस अफिसारफोरनि रैखाथिनि सायाव गोख्रों सोंथि सिखांदों। आइजो कनस्टेबलआ बिसोरनि सिगाङाव गाबबाय थादोंमोन आरो गाबगासिनो दंमोन, नाथाय बिसोर बिनि खोथाखौ एसेबो खोनासङाखै। बे लाजिनांथाव खामानिखौ खनिनि बेरेखा हिंसानि समाव सोमावसारगिरिफोरा खालामदों। बे जाथाया 2025 मायथाइनि 8 दिसेम्बराव धौराभाटायाव जानो गोनां सुबुं हिंसायारिनि हेंथायै सोलिबाय थानाय सोमावसारनायजों सोमोन्दो दं। गारेपालमा सेक्टर 1 खैला ब्लकजों गोहोम गोग्लैनाय गं 14 गामिनि थागिरिफोरा 12 दिसेम्बरनिफ्राय धर्ना होगासिनो दं। 27 दिसेम्बरखालि फुंनि 9 रिंगासोआव सा 300सो गामियारिफोरा लिब्रा चकआव ज' जादों। सोमावसारगिरिफोरा लामाखौ होथेदों, जायनि जाहोनाव हान्थामेलाया हेंथा जादोंमोन, जायनि जाहोनाव सोमावसारगिरि आरो पुलिसनि गेजेराव दाङाबाजि जायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ सोनाब दिल्लीनि आनन्द पर्बतआव सासे सुबुङा गावनि बिसिखौ बुथारनानै गावखौनो फोथैना लायो। हौवा आरो हिन्जाव सानैखौबो सिङाव बेहस हालोदाव मोनो आरो उनाव थैबाय होनना रोखा जायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बुधबारखालि मोनाबिलिनि 5:26 रिंगासो समाव मोनसे कलआव सन्देह गोनां गावखौ फोथैना लानायनि खौरां मोननायनि उनाव बे जाथायखौ मिथिनो मोनो। खौरां मोननायनि उनाव पुलिसनि हान्जाया नायबस्तिनि न'आव थाङो आरो नुनो मोनो मोनसे खथाया सिंनिफ्राय फांथेनानै दंमोन। सासे गागि पुलिस अफिसारआ फोरमायनाय बादिब्ला जेब्ला खनले खनले कल आरो दरजाखौ नारनाय जायो अब्ला जेबो फिन मोनाखैमोन। उनाव दरजाखौ खुलिनो गोनां जादों। हौवा आरो हिन्जाव सानैखौबो सिङाव बेहस हालोदाव मोनदों आरो उनाव थैबाय होनना मिथिनो मोनो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिसि फिसाया गावनि 9 बोसोर बैसोनि फिसाज्लाजों थायोमोन, जेराव नखरनि गुबुन सोद्रोमाफोरा खाथियावनो थायोमोन। जाथाय जानाय समाव गथ'आ न'नि बायजोआव दंमोन आरो दा बियो बाहागिफोरनि जोथोनाव दं। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि बे मानसिया 10 बोसोरनिफ्रायनो डिप्रेसनजों भुगिनांगासिनो दंमोन आरो सोरखारि देहा फाहामसालिफोराव फाहामथाय लागासिनो दंमोन। मावख'गिरिया बुङो दि बिथाङा रेगुलार मुलि लागासिनोबो दंमोन। बिथाङा आनन्द पर्बतनि मोनसे प्राइभेट कम्पानियाव खामानि मावो, जेराव बिथांनि बिसिया सासे नखर सामलायगिरि। मोनसे क्राइम टीम आरो फरेन्सिक एक्सपार्टफोरा जाथायथिलिखौ नायबिजिरो आरो फोरमानफोर बुथुमो। उनाव गोथै सहफोरखौ राम मनोहर लहिया देहा फाहामसालि आरो लेडि हार्डिं मेडिकेल कलेजाव लांनाय जायो, जेराव डक्टरफोरा थैबाय होननानै फोसावो। थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय बृहस्पतिबाराव पस्टमर्टेम खालामनाय जायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दासिम नखरनि सोद्रोमाफोरा जेबो सन्देह खालामाखै आरो रावबो मेगनजों नुजानाय साखि सिगाङाव फैयाखै। खौरां मोननाय बादिब्ला बेलासिनि 4 रिंगासोआव गावनि फंबायखौ फन खालामनानै गावनि फिसाया लोमजादों होनना बुंदोंमोन आरो बिथांखौ फैनो थिनदोंमोन। जेब्ला बियो न'आव जेबो फिननाय मोनाखै अब्ला पुलिसनो खौरां हरो। भारतीय न्याय संहितानि 103(1) दफानि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। पुलिसआ बुङो दि जाथायनि फारिखौ गोदानै दाफुंनो थाखाय मेडिकेल रेकर्ड, फरेन्सिक रिपर्ट आरो बाहागिफोरनि बिबुंथिफोरखौ नायबिजिरगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ हायद्राबादाव गोदान बोसोरनि पार्टिनि उनाव सासे सुबुंनि जिउ खहा, सा 12खौ देहा फाहामसालियाव थिसनबाय। गोदान बोसोर फालिनायनि उनाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। जगतगिरि गुट्टा पुलिस थानानि सिङाव थानाय भबानी नगराव दाव आरो ना जानायनि उनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 12 सुबुंखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो। गोदान बोसोर फालिनायनि उनाव मोनसे सोमोनांथाव जाथाय।
मेडसल मलकाजगिरि जिल्लानि जगतगिरि गुट्टा पुलिस थानानि सिङाव थानाय भबानी नगराव दाव आरो ना जानायनि उनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो 9 सुबुंखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो। बिसोर गासैबो एखे ओनसोलनि आरो बिसोर गावनो जाग्रा आदारखौ संदों। जायगानि सासे पुलिस मावख'गिरिया फोरमायनाय बादिब्ला हानजाफोरा रंजानायनि थाखाय न'आवनो दाव आरो ना बानायना लादों। न'आव फैफिननायनि उनाव बिसोरनि गेजेराव गोबाङानो लोमजादों। 53 बोसोर बैसोनि पान्डु मुंनि सुबुङा जिउ गोमायो। फारसेथिं गुबुन सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो आरो दासान्दि बिसोरनि हालोदा स्थिर जानानै दं। पुलिसआ बुंदों दि गासैबो सुबुंफोरा मोनसे कल'निनिनो थागिरि। गुबुन मोनसे खौराङाव दङ आफगानिस्तानाव हरखाब दै बानाजों 12 सुबुंनि जिउ खहा, 11 जोखोम। थांनाय सानथामाव आफगानिस्ताननि गोबां ओनसोलफोराव गोबां अखा आरो बरफ गोग्लैनायनि जाहोनाव बाङाइसिनाव 12 सुबुं जिउ गोमायो आरो 11 सुबुंफोरा जखम जायो। हादोरारि खैफोद सामलाय बिफाननि सासे बुंथिगिरिया बृहस्पतिबाराव फोरमायदों दि थांनाय सानथामाव गोबां अखा आरो बरफनि जाहोनाव गिख्रंथाव दैबाना जानायनि जाहोनाव खमैबो 12 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 11 सुबुंफोरा जखम जायो। अथ'रिटिनि बुंथिगिरि हाफिज महम्मद इउसुफ हम्मदआ फोरमायनाय बादिब्ला बे खैफोदनि जाहोनाव कपिसा, परबान, दाइकुन्डी, उरुजगन, कन्दाहार, हेलमन्ड, बदगिस, परियाब, बदख्शान, हेरात आरो परा ओनसोलफोराव गोहोम गोग्लैदों। खौरां एजेन्सिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे जाब्रबथायाव गोबां सम्पथिनि खहा जादों। 1859 न'फोरखौ खहा खालामदों एबा खावसे खहा खालामदों आरो 209 किल'मिटार गामियारि लामाफोराव बोहैलांदों होनना हम्मदआ बुंबावो। बेनि अनगायैबो 1200 सो जिब-जुनारफोरा थैदों आरो 13,941 एकड़ आबाद फोथारा दैबाना जादों एबा सिलिंखार जादों। खहा जानांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय रैखाथि हानजाफोरखौ दैथायहरनाय जादों आरो खहा जानायनि थाखाय हरखाब हेफाजाब राननाया सोलिगासिनो दं होनना हम्मदआ बुङो। गुबुन मोनसे खौराङाव दङ हिमाचल प्रदेश कुल्लुनि भूतनाथ दालांनि साखाथियाव गारिआ ट्राकजों सौग्रावनानै 4 सुबुंनि जिउ खहा। बृहस्पतिबारखालि कुल्लु पुलिस थानानि ओनसोलनि भूतनाथ दालांनि साखाथियाव गंसे गारिआ ट्राकजों सौग्रावनायाव खमैबो 4 सुबुंनि जिउ खहा जायो। थैनाय सुबुंफोरखौ सतपाल, कशिश, अंकिता आरो रितान्जलि होननानै सिनायथिनाय जादों। कुल्लुनि पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट मदन लाल कौशलआ फोरमायनाय बादिब्ला गंसे गारिआ बेलेन्स खोमानानै गंसे ट्राकजों सौग्रावनानै बे जाब्रबथाया जादों। देहा फाहामसालियाव लांनाय समाव 3 सुबुङा जोखोम जानानै जिउ गोमायो आरो गुबुन सासेया जोखोम जानानै जिउ गोमायो। भूतनाथ दालांनि साखाथियाव कुल्लु पुलिस थानानि ओनसोलाव गंसे गारिआ बेलेन्स खोमानानै गंसे ट्राकजों सौग्रावो। 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासेया देहा फाहामसालिसिम थांनाय समावनो जिउ गोमायो, जायनि जाहोनाव गासै थैनायनि अनजिमाया 4 जाहैयो। गुबुन मोनसे खौराङाव दङ क्राइम ब्रान्चआ बेंकनि लन थगायग्रा हानजानि सायाव गोख्रों राहा लादों। थगायनाय जाथायाव 3 खादों। क्राइम ब्रान्च WR2 नि हानजाया बेंक लननि थगायनायजों लोब्बा थानाय मोनसे हानजाखौ बोखांनो हादों, जायनि जाहोनाव 3 सुबुंखौ हमनो हायो होनना पुलिसआ बृहस्पतिबाराव बुङो। 3 दायनिगिरिफोरखौ अतुल अग्रवाल, अजय चौरसिया आरो दीपक धुन्दियाल होननानै सिनायथिनाय जादों। दायनिगिरिफोरा सरकारि खामानि मावग्रा होननानै नंखाय सिनायथि बिलाइ आरो नंखाय इनकाम फोरमानलाइ बानायदोंमोन आरो गुबुन गुबुन बेंकनिफ्राय थगायनानै दाहार लादोंमोन। लकनारायण कटरियाया मोनसे फाइनेन्स कम्पानिनि जानानै 156(3) CRPC नि सेक्सननि सिङाव अजद होनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैयो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा नंखाय सोरखारि साख्रिआवलाफोरनि सिनायथि बिलाइ आरो नंखाय इनकाम फोरमानलाइ गथायनानै गावखौनो कम्ट्रलार एन्ड एडिटर जेनेरेल CAG नि मावख'आव सिनियर अडिट अफिसार होननानै नंखाय दाबि खालामनानै बाहादुर शाह जफर मार्ग, दिल्ली आरो बेथन मोननाय गावारि लन मोनदोंमोन। लननि EMI होयैनि उनाव नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि दायनिगिरिया माब्लाबाबो बै मावख'आव खामानि मावाखैमोन, जायनि जाहोनाव 9 सेप्तेम्बर 2022 मायथाइयाव क्राइम ब्रान्च पुलिस थानायाव सोमोन्दो गोनां दफानि सिङाव FIR रेजिस्टार खालामनाय जादों। गोबां दानफोरनि सोलिबाय थानाय नाजानाय आरो टेकनिकेल नायदिंनायनि उनाव मोनसे गोनांथार दैदेननाय जागायदों।
हानजाया 2 डजननिबो बांसिन थावनिफोराव सिग्रोमदोंमोन। सोलिबाय थानाय नाजानायनि उनाव दायनिगिरिफोरनि जायगाफोरखौ सिनायथिनाय जायो आरो साथामखौबो गावबा गावनि न'आवनो हमनाय जायो। दायनिगिरिफोरा गावनि लोगोफोरजों लोगोसे सुबुंफोरखौ फुस्लायोमोन। बिसोरनि मुङाव नंखाय फोरमान बिलाइ बानायोमोन। गुबुन गुबुन बेंकफोराव बेंक एकाउन्ट खुलिनानै माखासे दाननि थाखाय गावसोरनि नंखाय कम्पानिनि एकाउन्टनिफ्राय बेथन महरै रां जमा खालामोमोन। जेब्लानो एकाउन्टआ बेथन मोननाय एकाउन्ट महरै लननि थाखाय आर'ज गाबो, बिसोर बेंकनिफ्राय लननि थाखाय आर'ज गाबो। नंखाय फोरमानलाइनि सायाव बिथा खालामनानै बे दाहारखौ गनायथि होनाय जादोंमोन। जोबथा खौराङाव दङ। सिलचराव गोदान बोसोरनि मोनाबिलियाव लामा जाब्रबथायाव सासे लाइमोननि जिउ खहा जायो। गोदान बोसोरखौ रंजा खुसिजों फालिबाय थानाय समावनो सिलचराव बुधबारनि मोनायाव मटर साइकेल जाब्रबथायाव सासे लाइमोना जिउ खोमानायनि मोनसे दुखुनांथाव जाथाय नुदों। रंजानायनि गेजेरावनो गोदान बोसोरनि जागायनाया सिलचराव मोनसे दुखुनांथाव जाथायजों जायो, जेराव बुधबारनि मोनायाव मटर साइकेल जाब्रबथायाव सासे लाइमोननि जिउ खहा जायो। केबल अपारेटर अर्जुन दासनि गोथै सह'खौ बिनि बाइकनि सिङाव मोननाय जादोंमोन, जाय गोथै सह'आ इ आरो डि कल'निनि साखाथियाव प्लास्टिक दाखोर आरो हाग्रानि बिफांफोरजों बुंफबनाय लामा सेरनि नालायाव गोग्लैदों। जायगानि नुगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला मटर साइकेलखौ नालायाव नुनानै पुलिसनो खौरां हरो। जाथायथिलियाव पुलिसनि मोनसे हानजाया फैनानै बाइकखौ नुदोंमोन, नाथाय खौरां मोननाय बादिब्ला फुङाव बेखौ बोखांनो थिरांथा लायो। जोबनायाव बृहस्पतिबारनि फुङाव बाइकखौ नालानिफ्राय बोखाङो आरो अर्जुन दासनि गोथै सह'खौ बोखांनो हायो। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि पुलिसआ बाइकखौ बोखांनो हानायाव गोबाव खालामामोनब्लाबो सेंग्राखौ बासायनो हागौमोन। पुलिसआ थैनायनि थि सम आरो जाहोनखौ मावख'आरि महरै रोखा खालामाखै। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।